बाय बयनिसिमबो भिडिअखौ नायोब्ला भलिउमखौ खम होनानै नाय बा हेडफन सोनानै नायखा सोरजोंबा रायजायोब्ला बा मबाइला माबा जायोब्ला डिस्टार्ब जायोबा आं दाय गैया थ' वार्निं होखानाय जाबाय जायफोरनाखि इन्टारेस्टिं नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन आदै मादैमोन बा फंबायमोन बा आदामोन आंनि चेनेलावथ' गोबां बेफोरबायदिखौसो नायग्राया दंखायो बेनिखायनो आं लाबोनो फिननाय जाबाय थ' भिडिअखौ हारसिङै जायगायाव नाय आरो हेडफन सोना नाय आरो भलिउमफोरखौ मानसिफोरा नायदोंब्ला खमायनानै लाखा आरोना थ' आं गाज्रि भाषाबो बुंनो हागौ बेनि थाखायनो एडभान्स खोन्थाखानाय जाखाबाय आरोना जाहाथे मबाइला रावजोंबो बुख्रुबजायो आरोना थ' दिनै आं बुंनो सानदों गोबां माने गरम जानायखौल' खालि नुनो मोनगासिनो आदैमोन दा नोंथांमोनहा बे गरम जानायखौ नुनानै मा जागोन आं मिथिया खिन्थु आङो लाबोनो नागिरबाय बा खोन्थाना लाबोबाय बेयो गावसिनि माने एकदमबारे सिदाव फुलायनाय गरम जानाय एकदमबारे थानो हाइ प्रेसार एकदमबारे मा होनो बिदिखौहाय ओइ बुंथाव जाला आरोना बुंथाव जाला दा मा होनोमोनलाय बे बै सासे माबा दंमोन ना पस्ट होनलायनाया बेबायदि जालायनाय मोनसे भिडिअ लाना फैदों आङो लोगोफोर बा नोंथांमोनहा इन्टारेस्टिंबा नायबानो थाबाय जाबाय आङो स्क्रिनाव होनोसै स्क्रिनाव होनानै होगोन आं नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय अब्ला नुगोन आरोना थ' गोबां बेफोरबायदिनो गोबां मानसिफोर दंजोबसै आरोना खालि एकदमबारे हमख्रुमलायनाय नाख्रुबलायनाय सिख्रुबहैलायलायनाय गोबां माने गारि बे थाव दिफुआव थानानै नायखुमालाय नोंसोरो थाव दिफुआवहाय आङो बांसिन दासान्दि बेरायनाय जागासिनो दङ आरो थाव दिफुआव थायोब्लाना ओरैबायदि सेंग्राफ्रा कार लानानै बलेर' लानानै बिथांमोना मा हौवाफ्रा साथाम साब्रै साबासिम जागोन हिनजावफ्रा बेवहाय सासे सानै साथाम थांफागोन बेबायदि नुबाय थायो खालि ओरै सानजाजों आरो सोनाबजों बहा थाङो बिसोरो दाबाफ्राव थाङो रेस्टुरेन्टफ्राव थाङो बेरायबोयो हर थाबोनानै माबायदि खालामो बिसोरो गोबां गाज्रि मावथावैखौ मावबोयो सिख्रुबो नाफ्रुलायहैयो फाग्ला फाग्लिफ्रा जगायनो बिसोरो दानि ससियेल मिडिया जुगावबा मा होनलाङो बुजिलायलांला आङो इन्टारनेट जुगाव माने एकदमबारे नायथाव जायै गावसिनि भिडिअफोरखौनो बा गावसिनि जालायनाय लोंख्रुबलायनाय गरम जेनाखि नाख्रुबलायनाय हमख्रुबहैलायनायखौनो बियो बोराय बुरिबाबो भिडिअ खालामनानै गावसोरनो फेसबुकाव आपल'ड होयो आरो बेबायदिनो सेंग्रा सिख्लाफ्राबो खालामलाहैगासिनो सेंग्रा सिख्ला बरबाद जागासिनो आदैमोन बरबाद जागासिनो सासेबो मोजां गैला आदैमोन सासे मोजां गैला लाजाला गासिबो दुप्लिकेट जाजोब्बाय गासिबो जाखोन्दा जाजोब्बाय सासेबो मोजां गैला सोरबा हाबा जाखानायबाबो सोरबा हौवाफोरजों थाङो सोरबा हाबा जायैबाबो सोरजोंबा थाङो हौवाबाबो बिदिनो हिनजावबाबो बिदिनो रावखौबो फोथायजाला सासेबो मोजां मानसि गैला दुनियावहायनो एकदमबारे गरम बारा गोबां नांगौ खालि बैनि थाखायल' संसारानो बेनिसो जाबाय लोगोफोर बा रायजो राजाफोर संसारानो बेनिल' जाबाय गोबां माने मा होनोमोनलाय बे नङाब्लानो संसाराव माने दावराव दावसि बै जेनाखि बेदर गोथां बे बेदर गोथांजों नैबे मानिजों गोबां बेजों नङाबानो संसारानो जाला आरो बे थाखाखौ लानानै आरो बै बेदर गोथां गुदुंखौ लानानै गोबां संसाराव बा मानसिफोरनि संसारा बायगासिनो दं बेले बेजे जागासिनो दङ बियो बेखौ लादों बियो बेखौ गारदों बियो बेखौ लादों बियो बेखौ गारदों सानै साथाम माने गोबां हिनजावफ्रानो जोंना माने लालाय गारलाय लंपेन्ट गस्लाफोरबायदिसो जालायलांबाय लोगोफोर बा रायजो राजाफोर मा होनो औ बै आमेरिकानि बायदि जालायलांबाय आमेरिकायाव सासेजों रायजो जाया सासेजों फिसा सासे मोनोब्लाथाय बेखौ गारबाय गुबुनखौ लाबाय माने साखिनायनायल' बेबायदिनो जानो हमबाय दा जोंनाबो बेफोरबायदि जागोन नामा आंनाबो बेफोरबायदि जागोन नामा बा जोंनावबो जागोन नामा बेफोरबायदि सिन्था खालामैनो आंबो गिलायलांबायसो आरोना दाजाथारथों दै आदैमोन दाजाथों जायिनि एसे नोंथांमोनाबो आर'ज गाबबानो जाबाय।
गोजौआवहाय। खिन्थु आं मोजां भिडिअ लाबोनो सानबाबो आं मोजां भिडिअ लाबोला। मानो होनबा मोजां भिडिअखौ नाया। मोजां भिडिअ लाबोबा माखासे मानसिफोरा गोबां नायनो नागिरा आरो बायदि बायदि रोखोमनि बायदि बायदि खोथा बुंहरो। माने सोरनिबा सायाव बा सोरखौबा माबा जानाय जायो खोन्थाब्लाबो बिनि भिडिअ लाबोबाबो माने आपडेट लाबोबाबो माने रागा जोंजायो, मोजां बुंजाया आरोना। बेनि थाखायनो आङो दिनै मा गोदाव सोराव भिडिअ लाबोनांगौ जाबाय। दा नैबे भिडिअआवहाय गोबां कमेन्ट फैनो हागौलाय आरो गोबां भिउ जानो हागौलाय, नाथाय बे सोर मानसि बबे जायगानि मा मुं मिथिया, खिन्थु फेसबुकआव मोनदों। नोंथांमोना जुदि नायनो गोसोब्ला नैबे डिसक्रिपसननि गाहायाव दङ लिंकआ, बिनि फुल भिडिअ क्लियार नायनो गोसोब्ला बे गाहायाव हाबनानै नायबानो जाबाय। नोंथांमोना जा आंनि भिडिअखौ जायफ्रानाखि नायदों नोंथांमोना नुगोन बेनि बे भिडिअ फुल क्लियारखौ नोंथांमोना नायनोब्ला माने बेयाव होथेनाय गैया, दोनखुमानाय गैया, होथेनाय गैया। बे बिलकुल नायनोब्ला आंनि डिसक्रिपसनाव थांनानै लिंकआवहाय हाबनानै नायबानो जाबाय। फेसबुकआव सासे मानसिया हगारदों, बे फेसबुकखौ लानानै बिनि फेसबुकनि हगारनायखौ लानानै आं दिनै भिडिअ बानायनाय जाबाय। नोंथांमोना नायनो गोसोबा नायदो। थ' दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय। थेंक इउ, बाय बाय, अल दा बेस्ट।